गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों बयखौबो बरायबाय। जों दा थांगोन बैग्रि बारियाव, बैग्रि नायगोन जोङो आरो बैग्रिबो लानानै फैगोन। दा बे कम्पानियाव माबाबो दङ, बयलार पल्ट्रि फार्मबो दङ। बेनि थाखायनो आं भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मा मा नुलाङो बेखौ नायलांबानो जाबाय। आंबो देखायनो सेस्था खालामगोन, नाजालांगोन नोंथांमोननो देखायनो। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे बैग्रि फिथाइ लोगोफोर, बिसोर बेनिफ्राय 20 थाखानि बायनानै लाङो होनदों, ओमफ्राय गावसोर मा दामै फानहैयो मिथिया। नायलांबानो जाबाय। आप लोग कहाँ से रहने वाले भाई? हम लोग सिरांग। मछली अच्छा अच्छा, ठीक है। इसमें दिन में कितना कार्टून चला जाता है यहाँ से? 100-150 ऐसे जाएगा। 100-150 ना? हाँ। अच्छा ठीक है, ठीक। ये खाने के लिए मीठा है ना? इनका बहुत मीठा है। अच्छा अच्छा। दा लोगोफोर, बैग्रिया जानो गोदैथार होनना बुंदों बिसोरो। दा नोंथांमोनाबो जानो गोसो दंबा लांफैनो हागोन। दा जोंना बेनिफ्राय खानानै लांफैयोब्ला 50 थाखानि हरो होनदों सेरसेयाव। ओमफ्राय खानानै गावसोर हरोबा 60 थाखायाव हरगोननो। सेरसेयाव 60 थाखा खाना हरनांगौब्ला, ओमफ्राय खानानै लाङोबा 50 थाखायै मोनलांगोन आरोखि। दा बैग्रिया जानो गोदैथार होनना बुंदों। जायखिजाया आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दङ बैग्रिखौ। नै बेवहाय नायबानो जाबाय। नै बेबायदि थायो बैग्रिया। नै बिराद मोजां थायो। नै बैग्रिया बिराद समायना। आंबो दिनैसो फैफेरदों, नङाबा आंनि न' खाथियानो जायो बेयो, आंनि गामिसे। नायलांबानो जाबाय। नैबेलाय नै बैग्रिया बिराद मोजां नुयो। बे बैग्रि बागान जोब। नै बैग्रिया दालायानो देबजोबलायखायो। सोरबा सोरबा नांगौबा लांफैनो हागोन बैग्रिखौ। आंनि भिडिअनि थ्रुयै आं देखायहरबाय। माने सेरसेयाव 50 थाखा खानानै लाङोबा, ओमफ्राय खाना हरनांगौबा 60 थाखा। दा सोरबा सोरबा जायगाखौ मिथिया जानो हागौ, ओंखायनो आं फोरमायहरबाय। माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामिनि बियो। अन्थाइबारि गामियाव, जायगाया अन्थाइबारि। नैबेजोंबो मुदुफुल गोजाजोब जायगाया। नोंथांमोना नायलांनो हागोन। बिराद स्टेन्डार्ड जायगाया। देखायहरबाय आं। दा गोजौनिखौ नुहुरा केमेराया। बेखिनिखौनो देखायहरबाय आङो। जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ड्रन केमेरा दङबा ड्रनजों मोजां देखायनो हागौमोन। सिङाव बेबायदिनो, सिङावबो गुदिनिफ्रायनो फिथाइ थायखायो बेयो बुस्थुआ। फिथाइया नायदो मोनसे दालायाव बेसेबां दङ। बयलारनि हासार होयोना, बिराद मोजां जायो बयलारनि हासारजों। नायलांगासिनो, नायलांबानो जाबाय। आं एरियाखौ देखायगासिनो दङ। मुदुफुल बागान, ओमफ्राय बैग्रि बागान, बेखौ देखायजोबगासिनो दङ। नायलांदो। गोरलैफ्रा बैग्रि बायना लांफैदों। आं सोंनि मानो फैदों गोरलैफ्रा। नोंसोर मानो फैदोंब्रा? बैग्रि बायनो फैदों। ए, नोंसोर बिदा फंबाय सानैजों? बा देनजारलै। दे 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 दे। ओमफ्राय बैग्रि बायबाय? ए दे। नै बेयो जोंनि गुमै जायो सोमोन्दोआव। माने बे माबानिनो बैग्रि बागाननि, ओमफ्राय बे कम्पानिनि सुखिदार बियो। बिराद ओरै ओरै नायथिंबाय थायो बिस्रा, बिराद खस्थ' खालामो। माब्रै गुमै, बैग्रिया गोदै दा? गोदैलै, खिन्थु मोनथाम मोनब्रै जात दङ। ए, गोथां सुमफ्राम फाख्रि फिथाइ बायदि गेदेर गेदेरबो दं। औ औ औ। जारेरे गोलावबो दं। औ। जारेरे थखाबो दं। आच्छा। आरो गोथां थुबा थुबाबो दं। औ औ। आरो गोथां गुमु गुमु गुमुबो दं। आच्छा आच्छा आच्छा। दे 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 दे। ओमफ्राय गुमै, बै जे मुदुफुल दङ, मुदुफुल, बियो गोदै नामा? मबेबा गोदै। औ। बे लावजों गोलाव गोलावा औ। गोदै। ए। बे दुलुर ना बारा दैया एसे गोथांखा। ए। बे गोलाव गोलावखा। औ औ औ। बे गोदै। आच्छा, दे दा दे। मोनब्रै दंमोनलै, हनै बैसो गोलाव गोलाव बावबायसो। मुदुफुला? औ, मुदुफुला हनै नायहरदो। औ। खायसे दाउसिन दाउला औ। ओमफ्राय खायसे बुंब्रांब्रां दं। औ। खायसे दाउस्रिदेव दं। औ औ औ। खायसे दुलुरबो दं। औ। दा नै मुदुफुला माने नैबे साइजआ एसे गोदै जायो दा? औ औ। बे साइजआ एसे औ गोदैनो, औ। ओमफ्राय बै बै गोलावा गोदै। गोलाव गोलावाबो गोदैनो। नैबे एसे दैब्रु ब्रुनो मुदुफुला। माने साइजआवलाय बिराद मोजां नै।
नैबे गोथावखा जाहैदों नै मुदुफुला बिराद थायो माने बयलारबो फियो बे जायगायाव बयलार कम्पानिबो दङ ओमफ्राय बयलारनि हासारजोंनो बिराद माबा जाखायो आरोखि माबाया मुदुफुलाबो जायो बैग्रि बागानाबो बिराद फिथाइ थायदों जेखिजाया आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनखौ खावलायहरबाय सोरबा बैग्रि बायनो गोसो दंबा माने खानानै लाङोबा माने 50 थाखायाव हरगोन होनना बुंदों ओमफ्राय खाना हरनांगौबा 60 थाखा ने गुमै 60 थाखा खाना हरनांगौबा सोरबा हटेल फैनांगौला औ मोननाला मोननाय नङा आच्छा आच्छा नै जोंना सुकेदार गुमैया खावलायदों माने सोरबा बैग्रि लांनो फैयोबा माने गावखौ लोगो हमफैग्रोनांगौ आरोखि गावखौ औ मालिकखौ सानफ्रामबो लोगो मोना ओमफ्राय मेनेजारखौबो सानफ्रामबो लोगो मोननाय जाया बाहेरायाव ओंखारलाङो दा बिनि थाखायनो बिथाङा बैग्रि लांनो फैयोबा गावखौ लोगो हमफैनो थिनो आरोखि आंखौ हमोला सोर मानसिया खागोन बेखौ आं दिन्थिना होबाय औ बिसोर खाबाय आरो आच्छा आच्छा दे गुमै होनबा गोजोन्थों दे दे बेखिनि माबा बिबुंथिखौ होनायनि थाखाय दे जेखिजाया आं बैग्रि बागानखौ देखायजोबनो हानाय नंला लोगोफोर बिराद गुवारथार माने एब्रेनानै थांनोबो नै लामाया आं नोंसोरनो देखायहरबाय बिराद गङै गङै थांनांगौ जायो हाबनो उसुबिदा सुथु हाबलाबायनो हागौ ओंखायनो आं थांथ'ला मालाबा आंनि बे भिडिअनि थ्रुयैनो नोंथांमोननो देखायफिनसिगोन आपल'ड होफिनसिगोन आं उनाव फैबाय थानाय आपल'डखौ नेदो बेखौ आङो बेखिनिखौनो देखायबाय ओमफ्राय ओरैहाय माइ सौग्रा मिल ओमफ्राय बयलार पल्ट्रि फार्म माब्रै बख'यो माब्रै माइआ माब्रै सौवो बेखौ आं गासिबो नोंथांमोननो उननि आपल'डआव होगासिनो दङ जेखिजाया नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं देखायहरफिनबावगोन उनाव जोबथारनायाव आङो सोरगिदिं देखायनानै भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर जेखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ नैबे बैग्रि बागान बियो बिराद गोलाव एरिया हरै थांथारबावनांगौ नै लामाया बेजोंसो थांथारनांगौ ओमफ्राय नैबे बैग्रिनि सेरावहाय मुदुफुल दङ मुदुफुल बागानबो दङ जायगाया बिराद समायना सारि सारि गासैबो बिफांजोब नै मुदुफुल बिफां बायदिसिना नारें खाजि नै गायगासिनो दङ दासो जेखिजाया आं मालिकनि नामखौ बुंथ'ला उननि बाराव बुंसिगोन माने बुंनो थाङोब्ला जोंनि न'आवनियानो जायो बिगुमै सोमोन्दो जायो आं जेखिजाया आं दिनै बुंहरथ'ला उननि माबायाव बुंसिगोन नैबे बैग्रि बागानखौ देखायस्रानानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो लोगोफोर नोंथांमोननिसिम गोजोनथोंसै बयनिसिमबो जेखिजाया लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना उननि आपडेटखौ नेनानै थादो आं उनावहाय मोजाङै रोखोम खोन्थाहरसिगोन दिनैहाय आं खेबजोबनो हायाखिसै माखासे दंबायो थालांबावबाय जेखिजाया आं उनावहाय आंनि आपल'डजों होफासिगोन आरोखि दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो।